आं लानाय बे डिसिजना गोरोन्थिथ' जायाखै हाबिलाया आंखौ रागा जोंगोन नामा बेबायदि खालायनायनि थाखाय जोंबा जोंथ'सै दे आं हाबिलानि सिगाङाव सरि बिगोन आरो आं मिथिगौ आं सरि बिबोला हाबिलाया आंखौ निमाहाबो होखागोन मानोना हाबिलाया मालाय सिख्लाफोरबायदि गुसेब बिनि गोसोआ जोबोद गुवारखा बियो आंखौ निमाहाबो होखागोन आरो बेनो आंनि थाखायबो मोजां आरो हाबिलानि थाखायबो मोजां आंनि सेल्फिसनि थाखायनो खालायखादों बेखौ नाथाय हाबिलानि थाखायबो माबोरैबा मोजाङानो मानोना बे जाख्लाया बिखौ नागिरना फैफिननोबो हानाय खेबसे बेबायदि बुथारनो नाजानायनि उनाव बेफोरबायदि मानसिनि मेगनथिखौ लाखिनाया मोजां जानाय नङा आं अबेबा गोजानाव हाबिलाखौसो राजाखौसो लाना थांसिगोन बेयावनो गासिनिबो मोजां जागोन आंहाबो हाबिलायाबो आरो अख्राङाबो आरो आंथ' बिखौ अराय समनि थाखाय लाखियाना खब्रायाबा मा सफैगौ थाब सफैब्ला हामगौमोन हर गेजेरावनो 12थासोआवनो हामगोन 12थायाव होनब्लाना मानसिफोराबो हस्पिटालनि मानसिफोराबो उन्दुलांगोन आरो रावबो थानाय नङा एसे खम जागोन मानसिफोरा बेनिफ्राय हाबिलायाथ' दाबो उन्दुनानै दङ उन्दुनायनि बिजि होदोंनो सारा गसंहोनानैथ' लांनो हानाय नङा सोरबा नुब्ला प्रब्लेम जागोन आं हुइलचेयार गंसे नागिरनांगोन बेयाव फज'नानै लाना थांनांगोन हुइलचेयार गंसे नागिरैनि बे खब्राया सफैनायनि सिगांनो रेडि खालामना दोनखानि आब' नों टेनसन लानाङा जोंफोर दाबसे जायगायाव थांनो नागिरदों आदाया बुंदों बे जाख्लाया गाज्रि मानसिना नोंखौ नागिरना आरो बुथारनो फैनोबो हानाय बेनिखायनो आदाया जोंफोरखौ दाबसे जायगायाव लानानै थांनो नागिरदों मोजां जायगायाव आब' बेयाव थानाया जोंफोरनि थाखाय मोजां नङानो नोंनि थाखायबो आंनि थाखायबो जाख्लाया सिरि सिरि मायबा खालायनो फैनो हानायनो बेनिखायनो जोंफोरखौ लाना थांनो नागिरदों बेनिफ्राय आदाया बिराद मोजां आब' नोंखौ बासायदों बियो गावनि गारियाव लाना फैनानै आरो मुलिफोरखौबो माबा माबि नोंनो होदों बियो फैसाबो होदों बे आदाया डाक्टरनो फैसाबो होदों मोजांथार आब' आदाया नङाबा आंनाव गरसेबो फैसा गैया नोंखौ बे आदायासो बासायबाय आदाया मोजांथार आब' आरो आं ओंखामबो मोनजायाखैमोन बेसेबा उखैखादोंमोन आदाया जाग्रा माबा माबि लाबोना होफैखादों आदाया मोजांथार आब' नों जेबो गिनाङा आब' जोंफोरनि मोजांनि थाखायसो आदाया मालाय लांनो नागिरदोंनो जोंफोरखौ आरो बारा गोबाव लाखिखायानो जोंफोरखौ फैफिननो होखागोननो साननैसोल'सो थानांगोननो बेनिफ्राय आब' मबाइलखौसो लाबोफ्लाङासै न'आवनो थाबोबाय गुमैखौ खबरखौनो हरनो हायासै आं नोंबो थाब सिरि मोनबा हामगौमोन ना नों थाब सिरि मोननाय मोनबा गुमैखौ फन खालायना खिन्थानो हागौमोन ना आं गुमैनि नाम्बारखौ गोसोआवनो गैया आब' सिखिरिनिखौबो गैया आब' लैथोनिखौबो गैया आबैनिखौबो गैया रावनिखौबो नाम्बारखौनो गोसोआव गैखाया आङो कब्रा मा मोनखौ नै हस्पिटाल मोनसिगोन दे बे हस्पिटालनि उनथिं बिथिं फै आं बे उनथिं थागोन नों माबोरै फै गारिखौ लाना फैथाब दे नै मोनबायानो हम औ आदा थौ अख्रां गारिया फैबाय हाबिलाखौ लांसै आंखौ थिखांनायाव एसे मदद खालाय दे गारि सफैबाय दानो थांसै दानो लांनांगोन दानो सुबिदा नङाबा सुबिदा मोननाय नङा थौ र' आं हुइलचेयारखौ लाबोनि नै अख्रां राजा नै बेवहाय थिखांसै हाबिलाखौ बेयाव ना दे सरि हाबिला बेबायदि खालामनायनि थाखाय आइ एम सरि राजा सियारखौ खाथियाव लाबोनाय ज'होनो हाबानो टेनसन गैला नै राजा सोरबा सोंबाथाय नों जेबो बुंनो दे आं बुंगोन जाबाय दे राजा थौदो बबेथिं थांनांगौ दा थौ सिदा थौबाय था थौबाय था थाथ'नाङा सिदा थौबाय था थैबाय दानियाबा सेस मा बेफोरो ओइ कब्रा खें दरजाया खें माबोरै सेस जागोनलै मा बेफोर थारमाने हमनो हायाखै आङो मा बेफोरो माबार दरजाया खें बेफोरनि सम गैया सोरबा नुगोन दे दरजाफ्रा खें माबोरै मिथिला दे आरो मा खालामनो नागिरदों बियो ओइ सोर मार बे सिख्लाजों गथ'जों सोर
खिन्थानाय सोर मा खालायनो नागिरमानदों बाल नोङो खिन्थाया मानो मा खिन्थायाबो दा बेफोरखौ रायज्लायनायनि सम गैयालै गब्रा थौ खिन्थागोनथ' आङो थौ माबोरै थौना माबोरैथ' अबाव लांनांगौ दा अबाव लांनो नागिरदों थौ जागोनथ' बेफोरो गारिखौ सालायग्रो थौ नों सालाय गारिखौ थौ माबोरै थौ सोरबा नुनायनि सिगां थौ मोनथिला दा सामब्राम मा खालायनो नागिरदों नोङो सोरनिबा हिन्जाव खावना लाबाखैथ' नोङो मोनथिगोनब्रा लासैनो थौग्रो दे थांदो माबारै बेनिफ्राय बिसोर जुदि फैयो लाबोफाबानो जाबाय आलासि जानो जागोन दे फैदो हनै गोबावानो जाबाय फुङावनो थांनो नागिरनाया 8थायानो जालायलांबाय नोंहानो र' जायाबो जाया माबा दिनैसो आंहाबो उदैया गाज्रि जानाय बायदि जादों थांदो माबारै आरो बेबायदि होनना आरो बेसेबा जर' गारिखौ सालायनाङा नांगौ बायदि थांबानो जाबाय हनै दा सासेया फनखौसो हरलायगोनसो थांदोंना थाङाखै होननानै थांदो माबोरै थांदो औ दे हेलौ औ आगै ओंखारलांबाय ना आइमोना औ नै दानसिं खालामदों दानिसो दासो ओंखारलांदों आरो दहायनिफ्रायनो थांगोन होननाया एसेबां गोबाव जाबाय एसे गोबाव जाबाय थांदो दे नै 10 मिनिटसो जाबाय थांनाया इसिबां गोबावखालाय दहायनो फुङावनो थां होननानै बुंबाय मानसिफोरानो गुरुत्व गैथारा एसेबो दालागै सहैसिगौमोन ना फुङावनो थांनो नागिरदोंमोन बाबाया उदै गाज्रि जादों खिबाय थादों बेनिखायनो गोबाव जाबाय दे मा जाखो बे गथ'आ आयु नै हरनिफ्राय सोरांलायलांबाय दिनै गुवाहाटियाव थांनाय खोथाया मा जाखो बियो थांगासो जाना थाबाय खोमा नुदों बिना फनानो नांला सुइस अफसो जाना थाबाय बिनि आखलखौ बुजिखाबाय आं थांखाला बे गुवाहाटियाव बियो गोसोआनो सोलायलायबाय बिना नङाबा दासिम सफैगौमोन हनै फुंनि 7-8 जालायलांबाय दाबो सफैला मबाइलाबो नांला मा गथ'लै बियो ओजों बियो थांगोन होनना बुंनायखाय आंजों गुवाहाटियाव फनाव रायज्लायबाय मा खालाय होबाय दा मा माबाना सेटिं खालामना दोनखादों अफिस नायनाय माबा नायनाय खोथा दङ हाया माबायदि गथ'लै बियो सोर लोगो र' बारहुंखानाव सों र' ओइ आबा बारहुंखा ओइ नोंदाखौ फन हरलाय बिनि बेसिकलि अबाव थांखो बेसिना थांखांबाय बेबायदि थांनाङामोन माथो मा खोथा मारलै सिख्लाया गोमानानै थाबाय अबाव थांखो बे पेसेन्जारालाय अबाव थांखो सार डक्टर सार मा जाखो नार्स सार मैयानि पेसेन्टआ बे माबाया बे एसएलटिसनि सिख्लाया बे पेसेन्टआ गैया गोमाना दङ मा गोमाना दङ मा गोमाना थानो बेलाय पेसेन्ट मानसियालाय थाबायनोनो हाया मोजाङै मा गोमाना थानो दं खोमा बबावबा बायजोफोराव थांदों वाशरुमाव दं खोमा गैया सार गावनि रुमाव गैया बियो आं जायगा नायजोब्बाय बाथरुम लेट्रिन जेरावबो नायजोबदों गैया सार पेसेन्टआनो गैया मा गैयालै आरो बेजों थारमाने गार्जेनफोराबो बे गथ' सासे दंमोन ना हौवासा सासे गथ'आ बेबो गैया अबावथो थांखो होनब्लालाय अबावथो थांनो अबावबा दं खोमा थांलाय मोजाङै नायहैलाय औ ब्रेकफास्ट मा ब्रेकफास्ट जानोनो गोसो गैया आइमोनाबो सहैबायना सहैयाखै फुङावनो थांनो हानायब्ला मालाय दासिम सहैसिगौमोन गोसोखौनो सुखुला आङो मा खालायनो मा मानो जाबाय थाबाय माब्ला आइया फन खालायगोन माब्ला खबर हरगोन जेबो जायाखै होननानै बेसे गिनानै दं आंनि गोसोआ मा जादों मोजाङैबा दंना गैया दासिम सहैनायबा खबरखौनो मोनसिगौमोन बिराद माबोरैबा मोनबाय दं आं बे जाख्लाखौनो माखौसो गिनानै दङ जाख्लायासो मायबा खालायदों नामा बेखौसो सानबाय थादों आं जायगायाबो गोजान जाबायना नङाबा दासिम सहैसिगौमोन बिसोरो आरो माबा र' बिसोरनि खाथिनि मानसिफोरनि नाम्बार लाना फैनो होगोन र' आं आइखौ फन खालायनानै मा जाखो बे फाग्ला रनियालाय मा फन हराखै बे मैयानिफ्रायनो दिनै सोरांलायलांबाय आंलाय माथो फुङाव हरगोन नामा बेटा थारमाने दिनै गुवाहाटियाव थांगोनथ' बेटा रनि हाबिलाखौ लोगो मोनगोन होननानै खमायबो बे बुस्थु थैयारि लायाखै बियो आयनाखौनो 100% नायदों खोमा हाबिलखौ दिनै लोगो मोनगोन होननानै नय आं नोंखौ लोगो मोनगोन दिनै नय थ' मिस्टार रनि हाबिलाया आंसो आंथ' नोंखौ लोगो मोनखाया नोंलाय गुवाहाटियाव फैनालाय मा लाब मोनो फाग्ला खर' फाग्लासो नोङो थेवबो आंनि बयफ्रेन्ड दिनै जेनेबा आं मोजां मोनो नोंखौ खर' फाग्लाबाबो बाट थाय नों हाबिलाखौ लोगो मोनखाया मानो हाबिला नोंजों रायज्लायखाया र' फन खालायनायनि र' बिखौ आंखौथ' एसेबां बिजि एक्साइटेड हाबिलाखौ लोगो हमनो थांगोन गुवाहाटियाव थांगोन होननानै दिनै फन हराखै नोङो र' आंनो फन हरनि र' आंथ' लोगो हमखाया আপুনি ফোন কৰা নম্বৰটো বৰ্তমান বৈধ নহয় मा বৈধ নহয়लै
मा जालायखौ बिहालाय मबाइलालाय मा बयथ' नहय मा जालायखौ बिहालाय मबाइलालाय औ जानो हागौ बेदाया एक्साइटेडआवनो मबाइलखौनो चार्ज होआखै खोमा जाम्बाया जानो भिडिअ बाद हो ओरैनोबाबो फन खालायखागोन ओरैनोबाबोथ' आंसो हाबिलाखा जुगामिखौ खालाय माथो जानो हाबिलाखौथ' ओरैनोबाबो फन खालायखागोन जानो भिडिअ क्या फर्क पड़ता है